खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 23 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 6 आसिन दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि गिबि आखरानो जादों ए, एल, इ, आइ आरो वाइ। दिनै नोंथांनि गोहो आरो थुलुंगाया गासैबो खामानिखौ थि समाव फोजोबगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि नेरसोन दं आरो नोंथाङा गोजौ मावख'गिरिफोरनिफ्रायबो बाख्नायनाय मोनगोन। फालांगियाव मोनसे गोदान रादाय खानाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन आरो सोमोन्दोनि सायाव फोथायनाया गोख्रों जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोदान थुलुंगा मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय बांद्राय मेंनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि सोदोबफोरा गुबुनखौ गोहोम खोख्लैगोन आरो समाजाव नोंथांनि मान-सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि गिबि आखरानो जादों बि आरो इउ। दिनै नोंथांमोनहा माबा मोनसे सानस्लाबनो हायै मोजां खौरां मोनगोन। रांनि बोहैनाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। खामानियाव बिबानफोरा बांगोन, नाथाय नोंथाङा बेफोरखौ मोजाङै सामलायगोन। फालांगिरिफोरनि थाखाय बेयो मोनसे जाफुंसार सान जागोन। नखरजों सम हगारनाया गोसोआरि गोजोन होगोन। फरायसाफोरा फरायनाय आरो बादायारि आनजादफोराव मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन आरो गोसोआ गोजोन थागोन। दावबायनाया मोजां फिथाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि गिबि आखरानो जादों के आरो जि। दिनै नोंथांनि फोथायथि आरो आखुआ नोंथांखौ जाफुंसार होगोन। नोंथांनि साख्रियाव गोदान खाबु मोनगोन। फालांगियारि सुबुंफोरा गुबुन हादोरनि सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखरारि सोमोन्दोआव गोदै थागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। फरायसाफोरा सोरजिलु खामानियाव आखा-फाखा जागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला आरो सम बादियै ब्याम खालाम। नोंथांनि समाजारि सिनायथि आरो बिहोमाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि फिथायखौ मोनगोन। नोंथाङा खामानियाव नोंथांनि देरसिन सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि गोबां खाबु दं। नखरजों गोजोनथाव सम हगारगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन आरो गोदान खाबु मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन आरो फोथायनाया गोख्रों जागोन। रांखान्थियारि थासारिया गोजोनथाव जागोन। समाजारि खामानिफोराव नोंथांनि मान-सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। सिंह राशिनि गिबि आखरानो जादों एम आरो टि। दिनै नों गोब्राब थासारिफोरखौ गावनि मेलेमजों सामलायगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मासि जौगाहोनाय आरो सिनायथि मोनगोन। बाहागोदारिनिफ्राय फालांगिरिफोरा मुलाम्फा जागोन। नखराव गोजोननि आबहावा थागोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो गोदान फुंखाफोरा ओंखारगोन। नोंथांनि दैदेननाय रोंग'थिखौ बयबो बाख्नायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। कन्या राशि। कन्या राशिनि गिबि आखरानो जादों पि। दिनै नोंथाङा गावनि खामानिखौ गोख्रै खालामनो नांगोन।
नोंथांनि साख्रियाव मोनसे गोदान मावथांखि जागायजेनगोन। फालांगिरिफोरा मुलाम्फानि सानस्लाबै खाबु मोनगोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा गोदान गियाननि फारसे गोसो बोनो हागोन। सावस्रिया मोजाङै थागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन आरो गोदान रां थिसननाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। तुला राशिनि गिबि आखरानो जादों आर। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव जौगाथाय आरो मान मोन्नैबो मोनगोन। नोंथांनि फालांगियाव गोदान अर्डार फैनो हागौ। नखराव खुसि आरो रंजानायनि आबहावा थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नोंथांनि बुंनाय आरो गुरै आखुजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि गिबि आखरानो जादों एन। दिनै नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन आरो गासैबो खामानिफोरा थि समावनो जाफुंगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि मोजां मिजिं दं। आथिखालाव मुलाम्फाया बांगोन। नखराव अननाय आरो हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोजोनथाव जागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजां निला गाब। धनु राशि। धनु राशिनि गिबि आखरानो जादों भि आरो एफ। दिनै नोंथांनि थुलुंगा आरो खस्थ'जों मोनफ्रोमबो खामानिया जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव गोदान खाबु मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो मान सन्माना बांगोन। नखराव गोजोन आरो अननाय थागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि सानस्रि आरो बिथांखिफोरा मानसिफोरखौ गोसो बोनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि। मकर राशिनि गिबि आखरानो जादों जे आरो जेड। दिनैनि साना गोब्राब खामानि मावनाय आरो फिथाइनि सान जागोन। नोंथाङा खामानियाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि बोर मोनगोन। फालांगियाव दिदोमथि थागोन। नखराव अननाय आरो हेफाजाब थागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायनि थाखाय गोदान थांखि लागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय अलसियानिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि हालोदा मोजां जागोन आरो रां थिसननायनिफ्राय मुलाम्फाबो जागोन। समाजाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि गिबि आखरानो जादों एस। दिनै नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगाहोनाय आरो गोदान खाबुफोर मोनगोन। फालांगिरिफोरा गोबां मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा गोदान जाफुंसारनाय मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। समाजारि हाबायाव बाहागो लायोब्ला मान मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा गाब। मीन राशि। मीन राशिनि गिबि आखरानो जादों सि। दिनै नोंथांनि सानबोलावरि आरो मोनदांथिया नोंथांखौ सिगांथिं लांगोन। नोंथांनि साख्रियाव मोजां फिथाइ मोनगोन। फालांगिरिफोरा सिगांनि रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखरनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। फरायसाफोरा आरिमु आरो सोरजिथायाव जौगागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नोंथांनि सोदोबफोरा गोजानसिम गोहोम खोख्लैगोन आरो मानसिफ्रा नोंथांजों गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब।
अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।